आंनि हिसाबावथ' आवगायाव जेसेबां देरहादों बेनिख्रुइ बांसिनाव देरहागोन आं जे नुदों आरो दा रायजो राजाफोरनि जेनाखि मोनसे जोंखौ माने आदर खालामनाय जोंनि प्रति मोनसे जे मोनसे अननाय आरो जोंखौ जेनाखि दा जिखिनि जइन नुदों आरोखि गोदान गोदान गथ'फोर माने सेंग्राफोर फरायनायफोर गोबां हाबफैदों आरोखि बेखौ नायनानै एखेबारे मोजाङाव देरहागोन। सार गिबि खोलोब बिपि भांग्रा बिजाथि मुं फारिलाइ फोसावनायनि उनावहाय नोंथाङाबो गिबि खोलोबाव ओंखारखाबाय बेबायदियै नोंथांनि बियाबाव फोसावदिंनायखौ जों गोख्रों नुनो मोनबाय थादों रायजो राजानि अनसायनाया माबायदि रायजो राजाफ्राथ' दा गोबां फैथारदों माने लैहोर बिराद फैदों आरो फैनायनि खारना जाहैदों बे मोनसे अरुनदय मोननायनि थाखाय बा मोनैनि थाखाय बा माबा मोनसेनि थाखाय नङा फैनाया जाहैदों बिटिसिखौ बोरै बासायनो दिनै बिटिसिनि अबस्थाया खोब गाज्रि दा दिनैनि जोंनि बिटिसि जेरैखि सक्ति 2003आव 60 जादोंमोन भारत संबिधाननि 275 आर्टिकेलाव बे जेनाखि मोनसे क्षमता होदोंमोन बे क्षमताया इउ पिपल सरकारनि गेजेरजों बिजेपिनि गेजेरजों माने सेस थांजोब्बाय बे गतिके पाब्लिकआ दिनैहाय बे बिटिसिखौनो बासायनो थाखाय मोननाय मोनैखौ बाद होदों जाहाथे बासायनो हादों बेनि थाखायनो दिनैहाय जोंनि काजलगाव समस्तिल' नङा सारा बिटिसि ओनसोलाव दिनैहाय गोबां दिनै जइन जागासिनो दं आरो जोंनि चिरां जिल्लायाव जोङो मोनथाम ब्लक लादों समस्ति लादों बे जाहैदों माने चिरां ब्लक काजलगाव ब्लक बेनिफ्राय जोंहा निसिमा ब्लक बे मोनथामनि गेजेराव जोंनो हाइस्ट लांगोन जोङो ब्लक हिसाबैनो 6निफ्राय 7,000 जों लागोन आरो ओरैनो जोंहा टारगेटआ जाहैदों 15,000 गेदारिं जागोन बेवहाय। नोंथाङा एक्जिस्टिं एमसिएलए खामोन दा फैगौ बिसायख'थि बेसेबांसो भटनि फारागथि देरहागोन होननानै आसा आंनि हिसाबावथ' आवगायाव जेसेबां देरहादों बेनिख्रुइ बांसिनाव देरहागोन आं जे नुदों आरो दा रायजो राजाफोरनि जेनाखि मोनसे जोंखौ माने आदर खालामनाय जोंनि प्रति मोनसे जे मोनसे अननाय आरो जोंखौ जेनाखि दा जिखिनि जइन नुदों आरोखि गोदान गोदान गथ'फोर माने सेंग्राफोर फरायनायफोर गोबां हाबफैदों आरोखि बेखौ नायनानै एखेबारे मोजाङाव देरहागोन।